बे खोनायो नावरै माने केलेन्डार जाय समाव 35 तारिखबो दंमोन आलिया माने बांसिन गोदोनि केलेन्डार गैयिनि मानसिफ्रा फेब्रुवारिनि 29, 30, 31 बिदि तारिखआव हाबा लायोमोन जाहैबाय मिथिबाय औ दा केलेन्डार जाना आलादा जाबाय दा जुलाइआव जायो जानुवारिआव जायो हा ओइ र' लोंनानै बिदि नङा र'लै आदा मोननि जोंहा हमथा र' माने जिनिसा बिदि नंजोबा हा औ र' माने राजाया अर्डार होबाय दाना हौवाफ्रा गासिबो फैजोबबाय सेंग्राफ्रा राजानि फिसाजोखौ मोनगोन होननाय आसा मिजिंजों बयबो फैजोबबाय आरोखि राजानि अन्दर महलाव दाना बयबो फैबाय दाना राजाया सोरखौ बिजामादै फसायगोन सोरखौ बिजामादै फसाया ओरैबायदि अर्डार होबाय आरोखि राजाफोरनावथ' माहाजोनफोरनावथ' फुख्रि थाया फुख्रि थायोना थाया फुख्रि थायो बे मासाव जानुवारि मास जाहैबाय दानि बादि एखेबारे गुसु आरोखि राजाफोरनावथ' फुख्रि थायो नालाय दाना राजाया ओरैबायदि अर्डार होनो थिनबाय सानथ्रिफोरखौ नैबे फुख्रियाव जायनो हरसे गोजोमनानै थानो हागोन बेनो आंनि फिसाजोखौ मोनगोन जाहैबाय थालिया दाना मोनगोननि मिजिंजों बिरादनो जाय फाराफारि हौवाफ्रा 1, 2, 3 होननाय लोगो लोगो फुख्रियाव बाज्रुमजोब्बाय आरोखि मिथिबाय फुख्रियाव बाज्रुमजोब्बाय दाना सासे लेंग्रायाबो होबोबाय आरोखि ना मिथिबाय सासे लेंग्रायाबो बोरै बेबो ना गोसो थायोना बेस्रा नाबा बेबो लबजोंनो बेस्रा राजानि फिसाजोखौ लबजोंनो लेंग्राबाबो राजानाव फैबाय आरोखि लबजोंनो हाब मोनगोन खोमा आंखौबो फसायगोन खोमा बिदि साननाय थायोना लेंग्रायाबो बासोमबाय दाना मोजां सेंग्राफ्रा गासिबो गिनानै मोदोम मावनानै गोजांनानै सिखांनानै थांजोब्बाय दाना बे लेंग्राया हरसे थाबाय लेंग्रा मोनबाय थालिया लेंग्रा मोनबाय दा बिदिनो आरोखि खस्थ' खालामबा बयबो मोनगोन आरोखि जाय जेखौ मावगोन बिदिनो मोनगोन आरोखि औ रोजाबनांसिगोन बे जिनिसानो आलदा बेयो हेल' आदा बुलिया मानो जाबावगोन नामा फिबि कुइट बायदि सुम्बुक बायदि जारौ नोंनि महरा स्टाइलफ्रा बर' सं मिउजिक भिडिअ सार्च खालामनानै हेल' फिबि कुइट बायदि सुम्बुक बायदि जारौ नोंनि महरा स्टाइलफोरा गबब जासिगोन मेथाइआ आरो हफानांगो